जोंनि दखान खाथियावहाय नै आदा आलफ्रेड मोन फैदों आदा एल'ग्रा मोन फैदों नैबे हटेलावहाय ओंखाम जादों आरो हरैहाय हाग्राथिङै बेरायनानै फैखांबायनो ओमफ्राय जोंनि दखान खाथियावहाय नैबे बागुरुम्बा हटेलावहाय ओंखाम जादों आरो ओंखाम जाखांबाय बिथांमोनहा बेरायनो फैदों जुगामि wow समायना नेम जुगामि ब्लग दं आंना माबायावहाय इउटुबावहाय एल'ग्रा सारजों एसे मोसानायनि रिल्स बानायदो बानायो सारा आरो गोलाव ना गुवार खेबो गय जाहोबावसै मोसानो मोननानै रिल्स बानायनो मोननानै खुसिजोंनो आङो आलफ्रेड आदामोननो गय जाहोहरनोसै आरो जोंनि दखानावहाय फ्रियावहाय बेसेबां जालाङो जालांदो नोंथांमोना दखाना बेनो रे जोंना दखाना नैबेनो कम्पिउटारनि माबा माबि दङ रे डक्स दखान गासिबो जाजोबो अनलाइन मिस्टारा सोर एक्टरा नै मिस्टारा बेनो एक्समेननि बायदिसो दानिया मा खामानि मावो इन्सुरेन्स ओमफ्राय आधार कार्ड PVC कार्ड रेटिं अबे बेरायनानै फैखो आदामोना जोङो ओरैहाय माबा कुसुगाव बेरायना फैबाय आइबि बांलायावहाय बेरायना फैबाय ओमफ्राय ओरै थांला हाग्रायाव थांला मैया थांखांबाय होमबालाय मैयानिफ्रायनो दंबायखायो ओरैहाय मेरा मिसेसा बुरिया जोंनो गय जाहोनो नागिरबाय एल'ग्रा सारजों मोसादों ना बुरिया राबो नामा नोंलाय राबानाय नङा भिडिअ बानायदों रिल्स भाइराल जासिगोन एबार भाइराल नै नोंथांमोनहा गय जाफैनो हागोन नावनि दखानाव बे बागुरुम हटेलनि खाथियावनो आरो गयनि दखान दङ जादो दे नै बाहाय गासिबो मिथिजोबखाबाय नै जेरक्स पेन कार्ड गासिबो अनलाइननि खामानिखौ जोंहा नै बिथाङा मावनाय जायो आरो पेन कार्ड भटार कार्ड ओमफ्राय आदारनि मबाइल नाम्बार सोलायनाय गासिबो जाजोबो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो मा नामलाय जुगामि ब्लग इउटुब आरो फेसबुकआवबो जुगामि ब्रह्म पेजआ जुगामि ब्रह्म जुगामि ब्लग इउटुबाव एल'ग्रा सारजों मोसानायाथ' भाइराल जासिगोन सोरबा मेगन सासिगोन मोसानायखौ नुनानै एल'ग्रा सारजों मोसानो मोनलायबाय सोरजों मोसायो नोंना बिमा दंबावो नों दोनखुमादों होनबा बिदिसो रे नोंखौ हमनांगौलै होनबाथ' नोंखौ हमनांगौ नों मानोथो आरो बिमा दोनबावबाय नों सासेबाव न'आव थानानै माजों जाखो ओमफ्राय आदामोना जाजोब्बाय ओमफ्राय दा अबाय थांगोन सेरजायाव थांसै दे दा सेरजा इक' कटेजाव थांसिगोन आरोखि बिसोर आदामोना